साब्रै बिपिएफनि मैखोम दैदेनगिरिया दिनै जोंजों जइन जादों। खम समनि गेजेरावनो 1000निख्रुइबो बांसिन बिपिएफनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव जइन जागोन। दिनै 14 नं चिरां दुवार ब्लकनि इउथ उइंनि बानजायनायाव जोंनि चिरां दुवार ब्लकनि थाइखाजरा भिसिडिसिनि सिङाव मोनफ्रोमबो भिसिडिसि आरो प्राइमारिनि जोंनाव गासै 9 भिसिडिसि आरो गं 10 जोंनाव प्राइमारि दङ। बे गं 10 भिसिडिसि आरो गं 9 भिसिडिसिनि प्राइमारि आरो भिसिडिसिनि जोंनि जा दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंना इन्टेलेक्सुयेलफोर दङ, जाय बिथांमोना बिपिएफनि अपोजिशननि बा गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिनि बेरेखायै स्ट्रंलि गसंथानानै जोंनि इउपिपिएल दोलोखौ फोथांना लाखिदों। बिथांमोनखौ लाफानानै दिनै इउथनि बानजायनायाव जों मोनसे गेरेमसा महरै मोनसे सावराय मेल लादों, जाय मेला जोंनि थाखाय खोब गुरुत्तपुर्णमोन दिनैनि दिनाव। आरो बिथांमोना दिनै जोंनो मानबीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा थांनाय 4 बोसोर सोलिबाय थानाय समसिमाव मा मावदों आरो मा गोनांथार हारि दानाय माहारि दाखांनाय गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि गायसननायनि बेलायाव मा मावनांगौ बेखौ दिनै जोंनो सुबुरुन होदों। आरो निस्सयकै आं बे सुबुरुनखौ जोंनि मानबीर चिफ सारनिसिम कनभे खालामगोन। बाहागो लाफानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे जोंनाव साब्रै बिपिएफनि मैखोम दैदेनगिरिया दिनै जोंजों जइन जादों आरो बावैसोनो खम समनि गेजेरावनो 1000निख्रुइबो बांसिन बिपिएफनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जइन जागोन। दिनै गोजोननाय मोनदों बाहागो लाफानो मोननानै आरो बेफोर गासै खोन्दोफोरखौ जोङो थख' सावरायनो मोननानै। बर' हारिया गोदोनिफ्रायनो खौसेखा आरो बर' हारिया खौसे नङामोनब्ला थांनाय 7000 बोसोराव बर' हारिखौ नासयनानै गादबनानै सोबख'नानै फोजोबनो नागिरनाय गोबां षड़यन्त्र जोङो लोगो मोनबोदों। आरो जोंनि आजै आजौमोनाबो जोंनो फोरमायबोदों। गतिके गोब्राब नङा मोनसे हारिखौ फोजोबनो, खिन्थु बर' हारिखौ फोजोबनाया गोरलैबो नङा। बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानबीर बिथां दिपेन बर'आ गावनि पेजनि गेजेरजों जा खावलायनाय, बे खावलायनायखौ जों इउपिपिएल दोलोआ वेलकाम खालामखायो। मानोना जों बर' हारिया जेब्लायबो खौसेखा, बेखौ जों मिथिखागौ। खिन्थु जिखुनु राजनैतिक चक्रआव गोग्लैनानै बर' हारिया जेन खैफोदाव दा थांथों बा जोबस्रांनानै दा थांथों, बेखौसो बिथाङा खावलायदों। राजखान्थि बेलायावहाय खौसे जानो हायोबाथ' मोजां, जोंनिफ्राय बुंनांगौ जेबो गैया। जोङो जेब्लायबो बर' हारिनि खौसेखौनो बर' फिसा हिसाबै आंबो लुबैयो आरो आंनि न'खराबो लुबैयो। पार्टिया जेखि साना, खिन्थु आं व्यक्ति हिसाबै जोंनि बर' हारिया नांज्लाय खमलाय गासैखौबो दाङाबाजिखौ बावगारनानै खौसे जानायनि टाइमा निस्सय जोंहा गोनांथि जानानै फैदों।